आलायारनाव नोंथाङा सासे फावखुंग्रिमोन, नाथायबा नोंथांमोन गैयैनि थाखायनो आलायारन थियेटारा आलायारन बायबाय थियेटार बायबाय होननानै अजद होनना होदों। होदों। थारैनो मा? दिनै जोङो आलायारन थियेटारनिफ्राय फैनायनि जाहोनानो जाहैबाय, दिनै जों जिथु एग्रिमेन्ट खालामनानै थांदोंमोन, बिदि गासैबो जाजोबासै आरो जोंखौ फैदों, खारखुमादों आरो फैसा लानानै खारदों, एडभान्स लानानै खारदों बिदि फोसावदों, नाथाय बेबा नंखाय बाथ्रा। जों फैनायनि समाव जोंनि जिथु बिगोमा बिथांखौ जोङो खोन्थानानै बा फनाव रायलायनानै फैनाय जादोंमोन आरोना। बियो बिथांनि आखायावनो दंमोन, जोङो जे थियेटाराव थांगोन ना न'आव फैगोन, बेखौ बिथांनि आखायावनो होनाय जादोंमोन आरो जों डिसिसन लानो। थियेटारनि सोद्रोमाया नोंसोर नोंथांमोन सानैल' ना आरो गुबुनाबो बेफोरबायदि जाथाय भुगिनो गोनां जादों? दिनै जों जि खालि न'आव थालांनाय जादों, बै सानखालि जोंजों लोगोसे साब्रैमोन आरो साब्रै जों थालांनाय जादों आरो। मेन जाहोना मानि थाखाय नोंथांमोना थियेटारनिफ्राय ओंखारबोखो? दिनै जोङो आर्टिस्ट हिसाबै, सासे आर्टिस्ट हिसाबै जोंखौ बिसोरो आर्टिस्ट बायदि नोजोरै नाया, गाज्रि बेबहार खालामदों आरो पेमेन्टखौथ' जोङो सम बायदियै मोनाखै। 1 मास 2 मास गाहाम जुदि मोनालासिनो थायोबा जों बोरै सोलिनो? जों बेयाव हाबनाय लोगो लोगोनो जोंहा बेलेग खामानि जेबो थाया जायो। जों बेहायनो जोङो रिहार्सेलनिफ्राय हमनानै ला जों 4 मान्थ गाहाम जाबायमोन थानाया, 4-5 मान्थ जाबाय। स' जोंहा जेबो बेलेग खामानि गैया, बेलेग इनकाम गैया जायो। जों बोरै सोलिनो? बिदिहाय जेनेबा जोंनि मोननांगौखौ जों मोनाब्ला, जोंनि खस्थ'नि फिथाइखौ जों अभियासलि टाइमाव लुगैखागोन। जों बोरै सोलिनो जुदि मोनाबा? दिनैनि समाव दासिम नोंथांनि सिगनेसार गोनां बा नेरसोननि सिगनेसार गोनां मोनसे डाटा देखायदों नोंथांमोननि पेमेन्टआ क्लियार होननानै, बे मा? मोननांगौ पेमेन्टखौ जेरैबायदि एग्रिमेन्ट जादों, बेफोरबायदि एग्रिमेन्ट बायदि नों मोननांगौखौ मोनदोंना मोनाखै नोंसोर? मोननाय जायाखै। बेनिखायनो जों दिनैहाय आयेनजों बिजिरनो नागिरदों आरो। बेसेबांसो गोबावनि पेमेन्ट बेफोरबायदि मोननांगौ थाबोदों? दिनै जोङो 1 मान्थ 7 डेज जाहैबाय आरो जोंना। थाबोबावबाय आरो। मोननांगौआ। नोंसोर बबे कर्टआव केस होदों बिसोर? उदालगुरि। उदालगुरि कर्टआव।